हेलो फ्रेंड्स गासैखौबो बरायबाय आं आंनि चैनल टेक्निकल बड'आव लोगोफोर दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरै चैनल आर्टखौ बानायनाय जायो आरो लोगोसे बेखौ माबोरै आपल'ड खालामनाय जायो। नोंथाङाबो जुदि बेबायदि चैनल आर्ट बानायनो लुगैदोंब्ला बे भिडिअखौ नोंथाङा जोबजासिम नाय। भिडिअखौ स्किप दा खालाम। नोंथाङा आंनि बे भिडिअखौ गाहाम मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव जाहाथे आं मोनथिना मोनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बेसेबां गाहाम मोनदों आरो लोगोसे बेबायदिनो नोंथांमोननि थाखाय आं मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हायो। जागायनायनि आगोल आं नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायनो नागिरो। नोंथाङा जुदि आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै गोजा बाटनाव थुनानै नोंथाङा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम जाहाथे मोनहैनो हायो। थ' लोगोफोर फै जों जागायदोनि लेट्स गेट स्टार्टेड। गिबियावनो नोंथाङा इन्टारनेट ब्राउजार खुलिनो नांगोन। बेवहाय आं गुगोल क्रोमखौ खुलिगोन। बेनि उनाव नोंथाङा सार्च बाराव youtube.com होननानै लिरना होगोन। बेनि उनाव नोंथाङा एन्टार थुनानै होगोन। दानिया नोंथाङा गिबियावनो इउटिउबाव साइन इन खालामग्रोनांगोन। नोंथाङा साइन इनआव थुगोन। बेनि उनाव नोंथाङा चेनेलखौ सायख'गोन। बेवहाय आंनि चेनेलजों लोब्बा थानाय इमेल एकाउन्ट आरो बेनि पासवर्डखौ होनानै आङो नेक्स्टआव थुनानै होगोन। अब्ला नै आङो इउटिउबाव साइन इन जाबाय। दानिया आङो बेयाव आगदा खनानि गोजौआव थानाय चेनेल आइकनाव आङो थुनानै होगोन। जेब्ला थुगोन अब्ला मोनसे पपआप मेनु ओंखारगोन आरो बेवहाय थानाय माखासे अपसनफोरनि मादाव आङो माइ चेनेल होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होगोन। थुखांनायनि उनाव मोनसे गोदान पेजाव नोंथाङा मोनहैगोन। दानिया आं बेवहाय थानाय नैबे कास्टमाइज चेनेलाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला गुबुन मोनसे पेजाव मोनहैगोन। दानिया बे पेजाव नुनो मोननाय नैबेनो जाबाय आंनि चेनेल आर्ट। जेब्ला नोंथाङा नैबे चेनेल आर्टआव कार्सरखौ जेब्ला दोनगोन अब्ला नैबेहाय मोनसे पेन्सिल बायदि आइकना नुजागोन। दानिया नोंथाङा नैबे पेन्सिल बायदि आइकनाव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला बेवहाय मोननै अपसन ओंखारगोन। बे मोननै अपसननि मादाव नोंथाङा एडिट चेनेल आर्टआव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला गुबुन मोनसे पेजआ बेबायदिहाय गेंगोन। नोंथाङा जुदि चेनेल आर्ट दंखायोब्ला अब्ला नोंथाङा नैबे निला अपसनाव थुनानै नोंथांनि चेनेल आर्टखौ बेयाव डाइरेक्टलि आपल'ड खालामनो हायो। नाथाय आं दिनै नोंथांनो चेनेल आर्टखौ माबोरै बानायनाय जायो बेखौसो फोरोंनो नागिरदों। थ' बेखायनो आङो नैबे सिङाव थानाय हाउ टु क्रिएट चेनेल आर्टआव आङो थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला मोनसे गोदान पेजआ बेबायदिहाय खुलिगोन। बे पेजनि मुङा जाबाय इउटिउब हेल्प। नोंथाङा बेवहाय जायखिजाया चेनेल आर्टनि बागै बेवहाय गोबां खोथा मोन्थिनो मोनगोन। दानिया नोंथाङा स्क्रल डाउन खालामगोन। नै बेवहाय नोंथाङा मोनथाम लिंक नुनो मोनदों। बे मोनथाम लिंकफोरनि मादाव नोंथाङा गेजेरनि नैबे लिंकआव थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला मोनसे सावगारि नुनो मोनगोन। बे सावगारियानो जाबाय चेनेल आर्ट टेमप्लेट। टिभियाव नायोब्ला बेखौ नैबे गासै फुलखिनिखौ नुनो मोनगोन। लेपटपाव नायोब्ला नैबेखिनिखौ नुनो मोनगोन। टेब्लेटआव नायोब्ला नैबेखिनिखौ नुनो मोनगोन आरो मबाइलाव नायोब्ला नैबेखिनिखौ नुनो मोनगोन। दानिया जों बे चेनेल आर्ट टेमप्लेटखौ जों गावनि कम्पिउटाराव डाउनलड खालामनानै लागोन। डाउनलड खालामनो थाखाय जोङो नैबे सायाव नुनाय चेनेल आर्ट टेमप्लेटनि लिंकआव जोङो थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला बेनि जिप फाइलआ डाउनलड जानो सुरु खालामगोन। अब्ला नुनो मोनदों नोंथांमोना नैबे चेनेल आर्ट टेमप्लेटनि जिप फाइलआ नैबे डाउनलड जाबाय। दानिया आं नैबे आगदानि गाहाय खनायाव थानाय श' अल होननाय अपसनाव बेबायदि थुनानै होगोन। बेबायदि थुनानै आङो बबेयाव डाउनलड जाना दङ बेखौ आङो नायहैगोन। अब्ला नोंथांमोना नुनो मोनदों नैबेनो जाबाय चेनेल आर्ट टेमप्लेटनि जिप फाइल। दानिया आं बेवहाय श' इन फल्डाराव थुनानै होगोन। अब्ला नैबे नुनो मोननायानो जाहैबाय चेनेल आर्ट टेमप्लेटनि जिप फाइल दानि बैसो जायखौ जोङो डाउनलड खालामदोंमोन। दानिया बे जिप फाइलखौ जोङो एक्सट्रेक्ट खालामगोन। एक्सट्रेक्ट खालामनो थाखाय नोंथाङा बे जिप फाइलनि सायाव कार्सरखौ दोननानै राइट क्लिक खालामगोन आरो बेनि उनाव नोंथाङा विनराराव थांगोन आरो बेनि उनाव नैबे एक्सट्रेक्ट हियाराव थुनानै होगोन। जेब्ला एक्सट्रेक्ट हियाराव थुनानै होगोन अब्ला बेयो एक्सट्रेक्ट जानो सुरु खालामगोन। नै नुनो मोनबाय नोंथांमोना बेयो एक्सट्रेक्ट जाबाय आरो जोङो चेनेल आर्ट टेमप्लेटखौ नैबेयाव नुनो मोनदों। थ' जों बेखौ दसे उनावनो जों बाहायगोन। कम्पिउटारनि बबे लकेसनाव दङ नोंथाङा बेखौ गोसोआव लाखि। थ' बेवहाय आंनियाव दङ कम्पिउटारनि डाउनलड लकेसनाव दङ। अब्ला जों बेखौ बेयावनो थानो होगोन। दानिया जों थांगोन इन्टारनेट ब्राउजाराव थांफिनगोन जोङो। दानिया नोंथाङा सार्च बाराव लिरगोन picmonkey.com। बेनि उनाव नोंथाङा
एन्टारखौ थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला पिगमांकि वेबसाइटआ बेबायदिहाय गेंगोन। नोंथाङा दानिया नैबे सायाव थानाय एडिट अपसनाव थुनानै होगोन। थुनाय लोगो लोगोनो नोंथांनिया बेबायदि मोनसे अपसन ओंखारगोन। दानिया नोंथाङा बेवहाय दानि बावैसो जोङो डाउनलड खालामनाय चेनेल आर्ट टेमप्लेटखौ बेवहाय सिलेक्ट खालामनानै अके थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला बे चेनेल आर्ट टेमप्लेटआ पिगमांकिनि एडिटिं टुलाव बेबायदिहाय गेंगोन। अब्ला नैबे जाबाय चेनेल आर्ट टेमप्लेट आरो बे चेनेल आर्ट टेमप्लेटआ पिगमांकि एडिटिं टुलाव बेबायदिहाय गेंबाय। बे चेनेल आर्ट टेमप्लेटनि नैबे गोसोमथार एरियाया जोंनि थाखाय जोबोरैनो इम्परटेन्ट। जों बे गोसोम एरियायावनो जोंनि चेनेल आर्टखौ बानायगोन आरो जों मा खालामगोन बेनि बायजोआव थानाय नैबे एरिया एसे फुस्लांस्लां एरिया बे एरियाखौ जों मा खालामगोन गिबियावनो ब्लक खालामगोन। थ' ब्लक खालामनो थाखाय जों गिबियावनो जों मा खालामगोन नैबे आगसिथिंजाय थानाय नैबे सिख्रि बायदि आइकन अभारलेसआव बेबायदि थुनानै होगोन। बेनि उनाव जों थांगोन जिअमेट्रिकआव थांगोन। दानिया बेनिनो जायखिजाया मोनसे जों सावगारिखौ सिलेक्ट खालामगोन। हमनानै लाबाय आं नैबे रेक्टेंगोलखौ सिलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो जोंनि नैबे चेनेल आर्ट टेमप्लेटआव बेयो बेबायदिहाय नुजाबाय। दानिया जों मा खालामगोन बेनि भिजिबिलिटिखौ जोङो मोजां खालामनो थाखाय जों बेनि कालारखौ चेन्ज खालामनानै लागोन। हमनानै लाबाय आं बेनि कालारखौ बेबायदि खालामना लागोन। दानिया आं मा खालामगोन बेखौ बेबायदि आगसिथिंजाय लानानै थांगोन आरो आङो बेखौ नैबे गोसोमथार दागोनि बाहेराव बेबायदि दोन। दानिया आं बेखौ एलाइन खालामगोन। थ' बेबायदि बोफ्लावनानै होबाय। बेबायदि बोफ्लावनाय होनानै आङो नैबेखिनि एरियाखौ आं बेबायदि काभार खालाम। दानिया आं मा खालामगोन बेखौ Ctrl+C थुगोन। बेनि उनाव थुगोन Ctrl+V थुगोन। अब्लानिया मा जागोन जों बेनिनो मोनसे कपि मोनगोन। दानिया बे कपिखौ आं मा खालामगोन बेखौ आङो बेबायदिहाय आगदाथिंजाय लानानै फैगोन। आगदाथिंजाय लाबोनानै आं मा खालामगोन बेवहाय बेबायदिहाय काभार खालामनानै होगोन। दानिया मा खालामगोन आं एगेन नैबे आगोलनि नैबेयाव सिलेक्ट खालामनानै बेखौ एगेन Ctrl+C थुगोन। बेनि उनाव Ctrl+V अब्ला बेबायदि मोनसे कपि जालायबाय। दानिया आं बेखौ सायाव नैबेयाव दोनगोन। बेबायदि दोननानै आं बेखौ बेबायदि बोफ्लावनानै होगोन। एगेन दानिया आं दहायनि नैबेखौ सिलेक्ट खालामनानै Ctrl+C बेनिनो Ctrl+V खालामबावगोन। अब्लाना कपि मोनगोन जों। दानिया बेखौ आं नैबे सिंनि नैबेयावहाय बेबायदि फज'गोन। फज'ना लानानै बेनि उनाव मा खालामगोन बेबायदि बोफ्लावगोन आं। थ' बेबायदि बोफ्लावबाय आगदाथिंजाय। दानिया आं मा खालामगोन बेबायदि बेखौबो बोफ्लावबोबाय आं। दा नोंथांमोना नुबाय नैबे गेजेराव थानाय नैबे गोसोम गाबनि जिथु एरिया बे एरियाया जोंनि थाखाय सेभ एरिया आरो बे गोसोम गाबनि एरियायावनो जों खामानिखौ मावगोन। जोंनि चेनेल आर्टखौ बेवहाय जों बानायगोन। दानिया जोङो नैबे उनथिंजाय थानाय गोसोम बेकग्राउन्डखौ डिलिट खालामनो नांगोन। दानिया जों बेखौ माबायदि खालामगोन थ' बेखौ खालामनो थाखाय जोङो नैबे आगसिथिंजाय थानाय नैबे इफेक्ट्स बे इफेक्ट्स आइकनाव बेबायदि थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन। दानिया बेवहाय नोंथाङा मा खालामगोन सिङाव बेबायदि स्क्रल डाउन खालामगोन। थ' खालामोब्ला नोंथाङा बेवहाय मोनसे अपसन नुनो मोनगोन। बेनि मुङा जाबाय द्र। बै द्र अपसनखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। अब्ला नुनो मोनदों नोंथाङा बेयाव नुनो मोनदों नैबे द्र अपसन नुनो मोनदों। नोंथाङा बे द्रआव क्लिक खालामनानै होगोन। जेब्ला क्लिक खालामनानै होगोन अब्ला बेबायदिहाय मोनसे गोदान मोनसे पपआप ओंखारगोन। दानिया आं बेवहाय नैबे कालार बक्सआव आङो नैबे व्हाइटखौ सायख'गोन। बेवहाय अलरेडि व्हाइट दंखायो। बेनि उनाव मा खालामगोन नैबे इरेजार दङ। बे इरेजारखौ आङो बेबायदिहाय मा खालामगोन बेखौ सिलेक्ट खालामनानै लागोन आरो नैबे इरेजारनि साइजखौ आङो एसे गिदिर खालामनो थाखाय बेबायदिहाय बेखौ खालामना लागोन। दानिया जों नैबे इरेजारनि हेफाजाबजों जोङो उनथिंनि नैबे बेकग्राउन्ड कालारखौ जों बेबायदिहाय खोमोरगोन। उनथिंनि नैबे बेकग्राउन्ड कालारखौ जों बेबायदि इरेज खालामनानै होगोन। थ' नोंथाङा बेखौ सिन्था दा खालाम। नोंथांनि सानि जिथु कालारा जेबो जाया। अनलि सिंनि कालारासो मा जागोन बेयो बेबायदि डिलिट थांगोन। थ' आं बेबायदि बेकग्राउन्डनि जिथु कालारखौ बेबायदि आं इरेज खालामनानै होबाय। दानिया आं मा खालामगोन आंनि नैबे चेनेल आर्टनि नैबे एरियाखौ आं कालार होगोन। थ' कालार होनो थाखाय मा खालामगोन नैबे जिअमेट्रि बक्सआव एगेन थांगोन आङो। दानिया बेनिनो जायखिजाया मोनसे जों सावगारिखौ सिलेक्ट खालामगोन। हमनानै लाबाय आं नैबे रेक्टेंगोलखौ सिलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो जोंनि नैबे चेनेल आर्ट टेमप्लेटआव बेयो बेबायदिहाय नुजागोन। बेनि उनाव बेनि कालारखौ आङो चेन्ज खालामनानै लागोन। हमनानै लाबाय बेनि कालारखौ चेन्ज खालामबाय आङो। एक्जेक्टलि आं गोमो होबाय। थ' बेनि उनाव आं बेखौ बेबायदि एलाइन खालामनो नाजागोन। थ' बेबायदि एलाइन खालामबाय आङो बेबायदि खालामबाय।
अब्ला जोंनिया बेबायदि एलाइन जाबाय। दानिया आं नैबे गोमो एरियाखिनो आं मा खायसे अभारलेस होगोन। थ' अभारलेस होनो थाखाय आं नैबे अभारलेसआव थांगोन। बेबायदि थांनानै नैबे सायाव एड योर अनआव थांगोन। थांनानै बेनि उनाव बेयाव मोनथाम अपसन ओंखारदों माइ कम्पिउटार, माइ हाब आरो मर ओंखारदों। दानिया आं नैबे माइ कम्पिउटाराव थुनानै होगोन। बेनि उनाव थुखांनानै आं मा खालामगोन पिक्चाराव थांगोन। नैबे पिक्चाराव आंनिया मा दङ मोननैसो अभारलेस दङ। बै अभारलेसखौ आङो लानानै फैगोन बेवहाय। थ' नैबे मोनसेखौ आं बेबायदि सिलेक्ट खालामबाय। नैबेयाव बेखौ सिलेक्ट खालामनानै आं अपेन खालामगोन। सिलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो बे अभारलेसआ बेबायदिहाय नुजागोन। दानिया आंखौ बेखौ फिसा साइज खालामनानै नैबे गोमोआव लाबोगोन आङो। आं गोमोआव लानानै फैबाय। थ' बेबायदिहाय आं होबाय। बेखौ बेबायदि फज'नो हागोन। एगेन हमनानै लाबाय आङो बेवहाय मोनसे अभारलेस लाना फैबावगोन। थ' बेखायनो एगेन एड योर अभारलेसआव थांफिनगोन। थांनानै माइ कम्पिउटाराव थांगोन। माइ कम्पिउटार थांनानै एगेन आं गुबुन मोनसे अभारलेस बेवहाय आङो सायख'बावगोन। दानिया हमनानै लाबाय आं नैबे अभारलेसखौ आं बेबायदिहाय सिलेक्ट खालामनानै बेवहाय अपेन खालामगोन। जेब्ला अपेन खालामगोन बेबायदिहाय नुजागोन। दानिया आं बेखौ फिसा खालामगोन। फिसा खालामनानै आं बेखौ आं नैबे साइडथिंजाय बेखौ बेबायदिहाय लगायनानै होगोन। थके आं बेबायदि लगायनानै होबाय। बेनि उनाव आं मा खालामगोन दानिया नोंथाङा जुदि बेनि सिङाव खायसे टेक्स्ट लिरनो लुगैयो अब्ला नोंथाङा नैबेखिनि एरियायाव टेक्स्ट लिरनानै होगोन। दानिया बेखौ लिरनो थाखाय बेखौ खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन नैबे आगसिथिंनि नैबे टी मोननै सोदोब दङ टेक्स्ट बेवहाय क्लिक खालामनानै होगोन। जेब्ला क्लिक खालामगोन अब्ला नोंथाङा बेवहाय जोंनिया टेक्स्टनि अपसन नुनो मोनगोन। जेब्ला बेबायदि खालामगोन अब्ला नैबे नुनो मोनबाय नोंथाङा नैबेयाव एड टेक्स्ट होननाय दङ बेवहाय एड टेक्स्टआव नोंथाङा बेबायदि थुनानै होगोन। जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथाङा नुनो मोनदों नैबेयाव टेक्स्ट टाइप खालामनायनि अपसन ओंखारगोन। दानिया बेवहाय आं आंनि चेनेलनि मुंखौ लिरना होगोन। ब्लक लेटार लिरगोन आङो टेकनिकेल बड' लिरगोन। दानिया आं बेखौ एसेहाय बोफ्लावगोन आङो मानो होनबा बेयो जागाथोआखै। बेनि उनाव आं बेखौ सेन्टार अलाइन खालामगोन। अके जाबाय। दानिया आं बेखौ बेबायदि सायाव लानानै थांगोन। एसे बोफ्लावबावगोन आङो। सिङाव एसे लाबोबावगोन। एसे गिदिर खालामबावगोन आङो। दानिया आं बेनि कालारखौ चेन्ज खालामनानै होगोन। चेन्ज खालामनो थाखाय दा बेखौ सिलेक्ट खालामना लाग्रोगोन। बेनि उनाव आं बेखौ नैबेनिनो जायखिजाया मोनसे कालारखौ बेबायदि चुज खालामगोन आं। बेनि उनाव आं नैबे बल्डखौ होगोन। अब्लाना गिदिर गिदिर नुनो मोनगोन नोंथाङा। अब्ला बेबायदिहाय जाबाय। दानिया आं नैबे सिङाव खायसे टेक्स्ट होबावगोन। बेनि थाखाय आङो एड टेक्स्टआव थांगोन। थ' थांब्ला नुनो मोनबाय नोंथाङा नैबे बेवहाय टेक्स्ट लिरनायनि थाखाय मोनसे अपसन नुजाखाबाय। आं बेवहाय टेक्स्ट लिरनो नाजागोन। दानिया आं बेनि फन्ट साइजखौ एसे खमायनानै लागोन। बेयाव 90 दङ आं 90 लाया हमनानै लाबाय आं बेयाव 48 लाबाय। अके आं दानिया लिरनोसै बेयाव हियार इउ केन फाइन्ड अल काइन्डस of educational videos in Bodo, Assamese, Hindi and English languages. Again लिरबावगोन आङो new creative video tutorials लिरबाय आङो। बेनि उनाव again आङो लिरबावगोन बेवहाय लिरगोन आङो tips and tricks on technical issue। थ' बेबायदि लिरनानै दानिया नोंथाङा बेखौ मा खालामगोन थरासा अलाइन खालामगोन। अलाइन खालामनो थाखाय नोंथाङा एसे बेखौ बोफ्लावनानै होगोन। जेब्ला बोफ्लावनानै होगोन अब्ला टेक्स्टफोरा अलपमान बेबायदि गोलाव जालांगोन। अके बेबायदि जाबाय। दानिया आङो बे निउखौ हमनानै लाबाय सिङाव लानानै फैबाय। थ' दानिया नोंथाङा बेवहाय बेखौ कालार होनो हायो। हमनानै लाबाय नोंथाङा बेखौ बे कालारखौ एगेन नोंथाङा नैबे बेखौ बे कालारखौ होबाय। एगेन नोंथाङा नैबे बेखौ गुबुन कालार होनो हायो। हमनानै लाबाय नोंथाङा बेखौ एक्जेक्टलि गोसोम होबाय। एगेन नोंथाङा बेखौ बे कालारखौ होबाय। अके बेखौ आं एसे बोल्ड खालामनानै होगोन जाहाथे गासैबो नुनाय बादि। अब्ला बेबायदि नुबाय बेबायदि जाबाय। थ' बेबायदि लिरबाय। दानिया आङो सिङाव खायसे टेक्स्ट लिरबावगोन। नैबे सिङाव आं खायसे टेक्स्ट लिरबावगोन। बेखायनो एगेन आङो मा एड टेक्स्ट खालामनानै होबाय। दानिया आं नैबेखौ नावमान बोख्लायबाय। बोख्लायनानै आं बेवहाय लिरनोसै मा लिरगोन आं बेवहाय बेनि फन्ट साइजखौ एसे फिसा खालामनानै लागोन आङो। हमनानै लाबाय 36 खालामबाय। आं बेवहाय लिरबाय keep watching
आं बेवहाय लिरगोन keep watching बेनि उनाव सिङाव लिरगोन keep learning थ' बेबायदि लिरबाय लिरनायनि उनाव आं बेखौ नोंथाङा बेवहाय कालार होयोब्ला होजायो थ' बेखौ आं बल्ड खालामनानै होगोन थ' बेबायदि बल्ड खालामनानै होबाय दानिया एगेन आं बेवहाय आगदाथिंजाय मोनसे लिरबावगोन थ' बेवहाय एड टेक्स्टआव थांलायबाय एड टेक्स्टआव थांखांनानै आङो बेखौ बेयाव ड्रेग खालामनानै लाबोबाय दानिया आं बेवहाय मोनसे टेक्स्ट लिरबावगोन नाथाय लिरनायनि आगोल आं टेक्स्टनि नैबेखौ साइजखौ आं होग्रोना लानो नागिरदों थ' हमनानै लाबाय 36 होबाय अब्ला बेवहाय आं लिरगोन मा लिरगोन लेट्स थिंक डिफरेन्ट बेबायदि लिरबाय लिरनानै आं बेखौ बल्ड खालामगोन अब्ला बेबायदि बल्ड खालामनानै होबाय अब्ला नुनो मोनदों बेबायदि ख्रा ख्रा जाबाय थ' नोंथाङा नैबेखौ एसे बोफ्लावनो हायो थ' अब्ला जोंनिया दा कमप्लिट जाबाय दानिया नोंथाङा मा खालामगोन जोङो नैबे ब्लू कालारनि जिथु साइडआव बेबायदिहाय ब्लक होनानै लादोंमोन जों बेखौ सिलेक्ट खालामना जों बेखौ डिलिट खालामनानै लागोन थ' बेखौबो आङो सिलेक्ट खालामगोन बेनि उनाव डिलिट खालामबाय बेखौ बेगेन सिलेक्ट खालामबाय बेनि उनाव डिलिट खालामबाय बेनि उनाव नैबेखौबो सिलेक्ट खालामबाय बेनि उनाव बेखौबो डिलिट खालामबाय अके नोंथाङा बेवहाय नुनो मोनदों खायसे जोंना मा थालांदों गोसोम दागा थालांदों बेखायनो एगेन आङो ड्र'आव थांफिनबाय ड्र'आव थांनानै आं बेवहाय इरेजारखौ लाफिनबाय लानानै एगेन आं बेखौ अके अब्ला बेबायदि जाबाय दानिया जोङो एप्लाइ खालामनानै होबाय अके दानिया नोंथाङा मा खालामगोन नोंथाङा जेबो खालामा नोंथाङा दानिया स्निपिं टुल दिहुनगोन स्निपिं टुल दिहुननो थाखाय नोंथाङा विंडोज कीआव नैबेयाव थुनानै होगोन बा नोंथाङा कीबोर्डआव थानाय विंडोज कीखौ थुनानै होगोन दानिया नोंथाङा नैबेयाव सार्च खालामगोन मोनसे सफ्टवेरनि मुं बेनि मुङा जाबाय स्निपिं टुल ओंखारनाय स्निपिं टुलाव आङो बेवहाय आं थुनानै होगोन दानिया थुनानै होबा बेबायदि मोनसे फिसा मा ओंखारगोन पपआप मेनु ओंखारगोन दानिया नोंथाङा निउआव थुनानै होगोन अब्ला नोंथाङा मा खालामो दानिया नैबेखौ बेबायदि सिलेक्ट खालामनानै लागोन नोंथाङा सिलेक्ट खालामनानै लाबाय दानिया लानायनि उनाव नोंथाङा फाइलाव थांगोन सेभ एस होननानै खालामगोन दानिया नोंथाङा नैबे डेस्कटपआव बेखौ सेभ खालामनानै लागोन डेस्कटपखौ सिलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव लिरगोन चेनेल आर्ट होननानै लिरगोन दानिया नोंथाङा बेखौ डेस्कटपआव सेभ खालामनानै लाबाय दानिया नोंथाङा नैबेखौ मिनिमाइज खालामबाय खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथाङा डेस्कटपआव थांफिनगोन दानिया नुनो मोनदों नोंथाङा नैबे जाबाय जोंनि चेनेल आर्ट दानि बावैसो जोङो स्निपिं टुलजों खालामना लानाय दानिया बेवहाय नोंथाङा मा खालामगोन राइट क्लिक खालामगोन खालामनानै बेवहाय अपेन उइथआव थांगोन अपेन उइथआव थांनानै नोंथाङा नैबे पेन्ट होननाय अपसनाव नोंथाङा बेखौ खुलिगोन थ' अब्ला पेन्ट अपसनाव बे खुलिबाय दानिया नोंथाङा मा खालामगोन नोंथांनि नैबे चेनेल आर्टखौ रिसाइज खालामना लागोन नोंथाङा दानिया मा खालामगोन नोंथांनि चेनेल आर्टखौ नोंथाङा मोनसे साइज होनो नांगोन पिक्सेल साइज नोंथाङा नैबे अरिजिनेल चेनेल आर्ट टेमप्लेटखौ नुनो मोनदों बेवहाय दङ हाइस्ट बेसेबां दङ बेवहाय 2560 into 1440 दानिया नोंथाङा बेखिनि साइजखौ नोंथाङा बेवहाय सेटिं खालामनानै होनांगोन रिसाइज खालामनो थाखाय नोंथाङा नैबे रिसाइज अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन दानिया नोंथाङा बेवहाय पिक्सेल होननाय अपसनाव थुनानै होगोन मेनटेन एस्पेक्ट रेशियोखौ नोंथाङा डिसेलेक्ट खालामगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे हराइजन्टेलाव लिरनानै होगोन बेसेबां लिरगोन नोंथाङा बेवहाय 2560 लिरगोन दानिया नोंथाङा नैबे भार्टिकेलाव लिरगोन 1440 लिरगोन बेबायदि लिरनानै नोंथाङा नैबे नोंथांनि चेनेल आर्टखौ रिसाइज खालामनानै लानो थाखाय अकेआव थुनानै होगोन अब्ला अकेआव थुनाय लोगो लोगो नोंथांनि चेनेल आर्टआ बेबायदिहाय रिसाइज दानिया नोंथाङा मा खालामगोन बेखौ फाइल अपसनाव थांनानै सेभ खालामनानै दोनगोन नोंथांनि गोसो बाव दोनो आं डेस्कटपआव दोनबाय हमनानै लाबाय चेनेल आर्ट बेवहाय आं लिरबाय 2 लिरबाय बेनि उनाव आङो बेखौ सेभ खालामनानै लागोन बेखौ सेभ खालामबाय दानिया बेखौ आं मिनिमाइज खालामबाय दानिया आङो इउटिउबाव थांगोन दानिया इउटिउबाव थांबाय थांनानै आं दहायनि नैबे जोंनि चेनेल आर्टनि नैबे खोलोमबादि आइकनाव बेबायदि थुनानै होगोन बेनि उनाव नोंथाङा इडिट चेनेल आर्टआव सिङाव थुनानै होगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे सिलेक्ट ए फट' फ्रम योर कम्पिउटाराव थुनानै होगोन थ' दानि बावैसो आं डेस्कटपआव दोननाय जोंनि चेनेल आर्ट फाइनेल जिथु चेनेल आर्ट नैबेयाव बेखौ सिलेक्ट खालामनानै आं अपेन खालामगोन अब्लाना बे आपल'ड जानो सुरु खालामगोन अब्ला नुनो मोनबाय आंनि चेनेल आर्टआ मा जाबाय बेबायदिनो बेयो आपल'ड जाबाय थ' बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन बेवहाय जेबो खालामनाङा नोंथाङा नैबे सिलेक्ट होननायाव अके खालामना होबानो
दानिया नोंथांनि नैबे चेनेल आर्टआ सेभ जानानै थागोन। अके, अब्ला नैबे नुनो मोनबाय नोंथाङा मा खालामबाय टेक्निकेल बड' होननाय इउटिउब चेनेल आर्टखौ नोंसा बानायनानै नोंथाङा नैबेयाव आपल'ड खालामनानै बेखौ सेभ खालामबाय। कंग्रेचुलेसन माय दोस्त। दानिया आं साइन आउट खालामगोन। रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांनिसिम आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय। थैंक यू सो मच फॉर वाचिंग माय भिडिअ। आरो उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै आंनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, गुड बाय।